Hello, खुलुमबाय खुलुमबाय होनलाय hello everyone this लोगोफोर एकदम माबा र' लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन आरो जों भिडिअ होयैया लोगोफोर एक्सुवेलि जेबो न'जों मोजाङैनो दं गासिबो मोजाङैनो दङमोन ओमफ्राय उनाव बाबाया एसे लोमजादोंमोन आंहाबो लोमजाबाय ओमफ्राय जोहोलावाबो लोमजाबाय ओमफ्राय उनाव एसे बोरैबा भिडिअ खालामनोबो माने बोलो गैया जानाय बायदि मोन्दोंमोन आरो माने मालाबा मालाबा बायोबो ना लोगोफोर माबा बेलेग बेलेग खामानियाव बेस्थ' जाना थायो ओंखायनो भिडिअ बानायनाय जायाखैमोन लोगोफोर फाइनेलि दिनै बानायबाय आरो सानबाय र' दिनै बानायनोसै लोगोफोरजोंबो माने रायज्लायनोसै होननानै आरो जोंहाथ' आरो जों भ्लगनि गेजेरजोंनो नोंथांमोनजों रायज्लायो नालाय ओंखायनो दिनै भ्लगखौ स्टार्ट खालामबाय लोगोफोर ओमफ्राय जोहोलावाथ' अफिसाव थांदों ओमफ्राय बिमाया फिसाला दङ आरो फिसालाखौ ओंखाम जाहोदोंमोन एसे जाबाय बारा जायाखै आरो ओमफ्राय बारा टाइमबो जायाखै नालाय दिनै थाबनो दुगैदों नालाय बेबो फिसालायाबो ओंखायनो थाब जागोन होननायखाय आं जाहोबाय ओमफ्राय जायाखिसै नालाय बिमाजों मा खालामगासिनो बाबा मा खबर हा मोजां मोजां ना पकरा बाबा मा खालामदों गारि नायदों लोगोफोर जोंनि गाहायाव थानाय ओमफ्राय जोंनि सायाव थानायफ्रा दिनै सिफ्ट जागोन बेलेग जायगायाव आरो सिरिनि बे सायाव थानायनि ओमफ्राय बे जाबाय सिङाव थानायनि माल बारा नालाय नै गासै बुस्थुफोरखौ नै गारियाव लुट खालामबाय थादों फिसालायानो नायगासिनो ओमफ्राय लोगोफोर साननैसोनि सिगाङाव 15 आगस्टनि सिगाङाव 14 आगस्ट खालि आरो जे बाबामोननि स्कुलाव माबा प्रि इन्डिपेन्डेन्स डे सेलिब्रेट खालामदोंमोन ना ओमफ्राय 15आवथ' अफ नालाय हलिडे ओमफ्राय ओरैबायदि अखा हादों लोगोफोर माने मा होनो चन्डिगड़ाव अखाथ' हागासिनो बाट माने सबसे माने गोसा अखा बिखालिनो हादों आरो ओरैबायदि ओमफ्राय जोङो बाबाखौ आरो बिखालि इसोरनि स्कुलाव कुर्ता पायजामा ओमफ्राय बिदि गानहोनानै लांदों आरो माने इसोरनि स्कुलाव प्रग्राम जादों नालाय बिदिनो गानहोनानै लांनो होदों आरो नोंथांमोनखौ फट' देखायगोन र' दा आइपेडआव माने माबा खालामनानै ट्रेन्सफार खालामनानै मबाइलाव दङ मबाइलनिफ्राय ट्रेन्सफार खालामनानै जुदि हायोबा आरो देखायगोन र' दा आरो उन्दुना टाइम जायाखै उन्दुनाय ओंखायनो माबा खालामबाय थादों आरो बियो नायबाय थादों आरो बियो फरायनो नायदो जोंना फिसालाया उन्दुलांबाय एकदम गथ'आहायले उन्दुलांबाय बिदिनो खाथियाव थायो बिना माबा गंसे गारि थाखागोन खाथियाव सानफ्रोमबो आरो सिरि मोननाय लोगोबो लोगोफोर बे गारिखौ मोनाबा जाथ्रा आरो बिना दिनै थाब सिखारदोंना फुङाव ओंखायनो आरो दाना स्कुल थानायखाय रुटिनफ्रा सानफ्रोमबो माबाना बाट दिनै स्कुल गैया लोगोफोर बिसोरना एकदम सानब्रैसो बन्द' होदों आरो आफ्टार माबा इन्डिपेन्डेन्स डेनि उनाव रक्षा बन्धनबो दङ नालाय रक्षा बन्धननि उनावसो खुलिसिगोन आरो सिनायनि लोगोफोर आं ओंखाम जागोन होनना सानदोंमोन आरो उखैदों फुङाव पहा बानायदोंमोन बाट आं जानो लुगैयाखैना जायाखै आरो पहा जेबो जायाखै ओमफ्राय साहा लोंनोबो लोगोफोर एकदम साहा बिलाइयानो गैया जाना दं मैया जोबदों आं बावदों आरो ओमफ्राय उनाव जेबो जायाखै लोगोफोर उखैबाय आरो 12टा जाबाय 12टा माने मा आरो 1टा जाबाय 1टा जानो 10 मिनिटल' दङ आरो ओमफ्राय बाबायाबोथ' गथ'आ उन्दुबाय बियो ओमफ्राय उनाव बियो मैया बेदर संदोंमोन बेदर जायाखै बे गथ'आ मैया सबायबो संदोंमोन लोगोफोर सबायजों जि आराम जाबाय आरो बाबाया ओमफ्राय सबाय बिराद गोथाव मोनोना जोंना फिसालाया सबाय होनबाथाय बिदिनो ना बेदर जेबो नांखाया आरो अनलि सबाय मोनबानो आराम जायो आरो बियो ओमफ्राय दिनैथ' दा एसे खारबाथाय माबा एसे बेदर दङ बेदरनि माबा मोनसे बानायना होनांसिगोन आरो लोगोफोर दा आं ओंखाम जायैनि डिजाइना जाबाय दा जानो नागिरदोंमोन बाट लोगोफोर बे जोंना रुम शिफ्टिं खालामनाया बे जोंनि गाहायाव थानाय आरो सायाव थानाया एसे शिफ्टिं खालामदों नालाय दा आरो अनारा माने मा होनो बेखौ साबि लानो फैदों ओमफ्राय बायसान्स आरो माने जोंनाव फैनोबो हागौ बिदिनो फैनायालाय जेबो दरकार गैया जोंजों बाट थेवबाबो आरो मोनसे उसुखुथु मोनबाय थायोना ओमफ्राय आरो बे गाहायनियाबो बे माथो होबाय थांनोसै बिदि होननानै आरो दा थाङैनि सिगांनो जेनेबा आं थांगोन दा एसे उनाव बिदि होननानै आरो ओमफ्राय सानैयाबो थांगोन ना ओंखायनो बिसोर थांखांनायनि उनावसो लोगोफोर एसे माइन्दआबो फ्रि जागोन ना नङाबा आरो उसुखुथु मोनबाय थायोना फैगोन नामा माथो होनो बिदि होननानै ओंखायनो लोगोफोर आं जाथ'वाखै आरो उखैबाबो एसे नेट एकदम खुनुरखम नेगासिनो आरो बिसोरो थांखांबानो आं जानोसै आरो लोगोफोर नेनो हाला बिराद उखैबाय ओमफ्राय आं दिनै जेबो सङाखै ओमफ्राय मा संदों नोंथांमोनखौ देखायगोन आरो जानाय टाइमाव ओरैनो आंना बेनो दिनैनि जाग्राया उदासि फ्राय जेबो होआखै आंना फेभरेट नालाय दाना उदासि फ्राय ओमफ्राय फुङाव बाबा जागोन होननानै दाउदै एसे दंमोन बयल खालामदोंमोन गथा जायाखिसै आरो नैबे ओमफ्राय दहाय जोहोलावखौबो हरदों बुट दालिजों माबा पानिलाव लोगोफोर एसे गथायै संदों आरो जोहोलावनोबो हरदों अफिसाव बिसोरना माने दाना एसे जाग्राफ्रा खम होयो आरो
बेहाय माबायाव जेराव बिसोर जायो नालाय बिसोरो अफिसावनो खम जायोनो ओंखायनो मानसियाबो बारा जाबाय नालाय ओंखायनो आं न'निफ्राय हरो आरो माबा मोनसे आया आया थांबाय मामा बुलेबो गैया ट्राकबो गैया थांबाय ए ओइ गारिफ्रा थांजोब्बाय जे पेकिं खालामनायफ्रा ओंखायनो बेखौनो होनदों आरो ओमफ्राय लोगोफोर जोङो बेलकुनियाव नेगासिनो जोंना जोहोलाव अफिसाव बिसोरो माने खामानि मावै उफैयो नालाय लान्च टाइम जायैनि सिगांनो माबा जिलापि जानो अर्डार होदोंमोननो आरो गावसोर कलिग्सफोरजों जानो होननानै बाट माने मा होनो गोरोन्थियावनो आरो जेरै न'नि एड्रेसावसो फैबाय लोगोफोर जिलापिया दा ओंखायनो बेखौनो रिसिभ खालामनो नेगासिनो आरो जमेट'आव अर्डार होदों आंहाथ' नाङा बिदि होननानै ओमफ्राय जेबो नङा दे फैनानै जागोन आरो बाबायाबो मोजां मोनोना आरो आंबोथ' मोजां मोनखायो ओंखायनो जोहोलाव होनबाय जों बेलेग अर्डार होगोन बेखौ नोंसोर लाखिबानो जाबाय बिदि होननानै आरो दा फैगासिनो लोगोफोर नेगासिनो आरो बेखौनो आरो नायदो लोगोफोर जोंना थास'आ जि गिदिर जादों बिलाइनि आरो गायनांगौमोन बाट टाइम होनो मोनाखै लायनो ओमफ्राय उनाव आरो दा मा होनो बेखौ बिदि गिदिर पटबो बायनांगोन ना व्हाइट कालारनि आरो हाबो नांगोन अब्ला आरो फांनैसो होबाथाय फांनैसो जाबानो थास'आ एभेलेबल जागोन आरो जोंना बेनो ओमफ्राय बे गाहायनिफ्रा थांजोब्बाय नालाय ओमफ्राय बेफोरो जे बिदि बे बिबारफ्रा दंना बे अनारानो बेफोरखौ सादाव दोन्दोंमोननो आरो ओमफ्राय सिङाव थानाय माने सोरजिया सातनिफ्राय लाबोनानै दै होबाय थायोमोन आरो दा अनारा एसे सिगाङाव फैनानै आंखौ बुंदों आरो दा आं सप्तासेसो आं माने थानाय नङा बेलेगाव थायो जे नोंथाङा दै होबानो जाबाय ओमफ्राय आरो सप्तासेनि उनाव आं बेलेग मानसि हमनानै बिदि दै होनाय मानसि हमगोन बिदि होनदों आरो ओमफ्राय रेन्टआव फैयोसिम आरो ओमफ्राय गाहायावथ' जेनेबा रेन्टआव फैबा इसोरनो होसिगोन नालाय जेब्लासिम फैया अब्लासिम आं होगोन आरो लोगोफोरनो मा गरम बाबा गरम ए गरम नैलै बे माबाया गरम माबा फैगोन नामा जिलापि फैगासिनो ना आरो नै लोगोफोरजोंना साइकेलाबो लेथ्रा जाना दङ नै बे सैमाफ्रा थायोमोन नालाय सैमाफ्रा थानायखाय एकदम सैमानि खोमोन जोंनिनो आरो माबा पिल'खौ साफा खालामना होजोबो एसे आंबो गारि स्कुलाव लायनो थांबा बे साइकेलजोंनो थाङोना थांनाय टाइमाव जोहोलावजों थाङो अफिस थांनाय समाव बाइकआव ओमफ्राय आरो लायनो थांबा माबाखौ पिकआप खालामनो थांबा बे साइकेल लाना थाङो आरो लोगोफोर बाबु साइकेल माबाया गांसे बाबुनि साइकेल अ फिसा अ बाबु साइकेल होगोन दे नेक्स्ट बार्थडेआव बिदि फिसा नांगौ दे साइकेल नेक्स्ट बार्थडे होगोन देबा बेफोरबो बिबार अलरेडिथ' अखा हानायखाय पुरा दै जाना दङ बेहाय एसे साननैसो एसे राननो होनांगोन सान्दुङावब्ला बेनि उनाव होसिगोन आरो बे फांथामा मोजां जादों आरो ग्रिन ओमफ्राय बे केकटास बायदिया सार्जिया लाबोनानै बहाबा गावनि लोगोनि फार्म हाउसनिफ्राय लाबोनानै लगायदोंमोन आरो आराम जादों इनि बे नायना लोगोफोरनि फिसालाया आयै फैस' पाइप फुनलायना मा खालामबाय थादों गावनि आरो आसि जानानै मोन्दोंना आइलाय लोगोफोरनो फैबाय सानै फैदोंमोन जमेट' एके खाथि सानैबो जमानो ओमफ्राय सोर सासे मा नाम बिदि सोंनांगौ जादों आरो बेनो आं हासिबजोंसो सिबनाबो होबाय नायबाय थानो हाया नायनो लेथ्रा जाबाय नै स्टेपफोरखौसो सिबना होबाय आरो बेनो सैमा उन्दुबाय थायोमोन ना एकदम लेथ्रा बेनो हासिबजों सिबबाय आरो एबार थांसै थ' लोगोफोर बुरजाथार जिलापिया आं बारा जागोन होननानैनो जोहोलावखौ केन्सेल खालामना होदोंमोन बाट बे होनदों न'आव फैना आं जागोन बिदि होननानै लोगोफोर बे एकवानो है प्लेट दिहुनबाय माथो फिसालाया जानो जि आथुर जादों आरो बेहा बे एकवा बेहाय जे खन दङ एकवानि ओमफ्राय उनाव बे राब्रि दङ लोगोफोर राब्रि है होगोन ना बाब होननानै गावनो लखबना लादों लोगोफोर बाब बे राब्रिजों माने बिदि आइसक्रिम बायदि लगायनानै जाबाय बिराद गोथाव जायो आरो होनसै प्लेटाव होनसै प्लेट नांगौनो होगोन लोगोफोर एनै फिसालानो राब्रि फिसा बिदि खुरैयाव होबाय ओमफ्राय जिलापि जि एक्साइटेड मालाय एनै आइसक्रिम होना थगायदों गैया बेफोरखौ थगायदों होननोबो हाया जादो दे आफादे जागोन ना जा बायदि लगायना जा जिलापिजों बेखौ आइसक्रिमखौ बिदि लगायना जा फिसालाया ओंखाम जायाखै नालाय दा इनो चिकेन पकरा जायोनो जायोमोन बानायनो जाहोनोसै लोगोफोर जिलापि जानाया आरो उदैयाव बेसेबां थानो दा ओंखाम आरो जाहोनो नागिरदोंमोन जायानो ओमफ्राय सारायखौबो होबाय थावबो गुदुं खालामबाय लोगोफोर ओमफ्राय नायदो जोंना फिसालाखौ नायदो सानफ्रोमबो खामानि लोगोफोर आं बाबाय बेखौ गुना गगा मोननायानो हामथाराखै बे लोमजानायनिफ्रायनो कन्टिनिउ दै दांबाय थायोना स्कुलनिफ्राय फैनानै लोगोफोर बेलेग खामानि गैया दिनैथ' स्कुल गैया दिनै बेलेग खोथा बाट स्कुल थाबाबो सानफ्रोमबो बिदि फैनानै गावनि बिदि सियारखौ लाबोनानै बिदि बासन सुबाय थायो बे मोननै जिखि जाया माबानि सिंकनि मोनसे जिखि जाया बेसिनाव बियो बिदिनो आरो एकदम बासन थाबाथाय बासनथ' थायोना आं आरो मोनासो सुगोन ना बेखौ ओंखाम जानायखौ दा बिदिनो बेहायनो टेपखौ खुलियाखै दा माबा बुंबाय थादोंना रायदों टेपखौ खुलिनानै जि
मानसियानो एकदम सिजोबो लोगोफोर ओंखायनो बेना गगा मोननायानो हामथाराखै आरो दा आंनाबो आरो दाख्लै 14 आगस्ट खालि स्कुलाव माने मा होनो लायनो थांनायाव अखा सिबाय नालाय माने बिराद अखा हादों जे साथा लाबाबो माने सिबाय एसे बिदिनो गगा मोनदों आरो एसे आरो इनि बाबा ओइ बे चिकेन पकरा जागोन ना जाया हा ओइ चिकेन पकरा जागोन ना जाया नोङो चिकेन पकरा जागोन ना जाया जागोन जागोनबा होमबाय दावनाङा दे लोगोफोर दिनै साराया दुंबासो होगोन दिनै ब्रेड क्राम्पजों बानाया दिनै सिम्पोल बेहाय माबा बेसन ओमफ्राय बाखि जि मस्ला होनांगौ दङ बेफोरखौ होनानै दाउदैबो गैया आरो दाउदै थाबा दाउदै होबाथाय एसे माने क्रान्सि क्रान्सि जायो आरो माबाया सानिया ओमफ्राय दाउदैबो जोब्बाय लोगोफोर दहाय दैसेल' दंमोन दायदिनो बानायनोसै आरो बेसन ओमफ्राय हालदै पाउदार गरम मसाला पाउदार जिरा पाउदार बिदिनो आरो संख्रि बिदि होनानै मिक्स खालामनानै होखो आरो चिकेन जेसेबां दङ बेखौनो होबाय आरो बेहाय ओमफ्राय लोगोफोर नायदो नैबे गांसे प्लेटखौ माबाया मैया मोनदों आरो जोंना बे सिङाव थानाय नेबार्सफ्रा थांबाय जे बिसोरो स्कुल जानायफ्रा माबानो एज ए गिफ्ट बे प्लेटखौ होदों आरो बेनो गोदान पुराना नङा इसोर गोदान बायना लाबोदों ओमफ्राय जों माने पेन्सिल कालार पेन्सिल ओमफ्राय उनाव ड्रयिं बुक बेफोरखौ लाबोनानै होदों आरो माने गथ' मानसि बेहाय दोननानै जानो मोजां जागोन होननानै मैया बेहायनो जादों बियो दिनैबो बेहायनो होसिगोन आरो चिकेन पकरा बानायबा लोगोफोर नायदो Iba ko, what is this? Chicken pokora. Chicken pokora. Oh, lần cuối sau sẽ được về bị hay thế này nè, khăn đông về gạt xe không bàn này không bắt đường gần vật mà lại gạo này nó plết nó lại kiểu mình này, về bị hay là gần dần năng quá, thằng nhá. Rồi đây. Ini ăn cái này, ăn này lạc rồi sao? Rồi gần rồi. Thích gì cái này phải? Đi vào đi. Rồi sao đấy này cái này kẹp ra nó làm bơi chừng. Khóa cái này kéo, khóa cái. Nếu được xếp cho ham để gồm là nó đã xuất khăn đúng không? Qua thì đồ đặt lấy cái giống này khi đi này sẽ phải này cái này nữa. Sima oleh Tuhan berapa? Misalnya lagi bersih mah ya, misalnya jadi kita kan promo loh ya, sampai mati nih phải học là gì bơ bắt ra mana này, này, apa? Ini kena mana? Ini selain hình mình tận đây, mình thăm này đi là này. Mami, chicken takki bakery. Oh, sang kita ke begal ada. Pas saya mana deh, ini paling kotor ini tak kang selama kita begal ada kan, kita kan ada. Itu dah pun lah. Jauh. Jauh. Iya masih ada di sini ada orang yang mana fully ban habu sih. Dan lalu ini video saya kerja masih ada, tapi lagi kerja belum hari mana. Iya kita nanti kerja benda itu. Nah, abang kalian mau belajar dulu. Dua tahun dah, dah kaya lah video. Hei, đây là cái phơi này fisa này này. Thì sẽ phơi này 20 minutes sau này đã phơi này thì sẽ đường đó. Đây là fisa gari lab đường. Bây giờ sau này làm phải lấy cái đường. Làm phải này đã. Udah green okah này thấy. Ma, zukham. Dia makai zukham. Orang pura dia balik ke perbat double ma pitha ne thaya ke macam mana ke. Ini dah evening ni lagi pada orang kan ada ni pura demai le. Ini. Ini thằng pura gede building mana yang sana society. Moja ada di berai mau thay kalau lain nữa behai evening walk खालामनो मोजां आरो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जोहोलावखौ माबा मोनसे सेन्स नुदों ना खोन्थालाय नुदोंबा मा सेन्स नुदों लोगोफोर सेन्स गैया पेटला जादों एसे बेखौ होनाखै दे नों बावदों ओइया दिमिना खखाबाव दायो दंमोन ना सब एकदम साफा खालामदों ट्रिमारजों आं बेबो आंनि पारमिसन लानासो खालामदों लोगोफोर ओमफ्राय उनाव तेव रज'बायनो सानथाम सानब्रै जादोंमोन स्लिम खालामनाया एसे रज'ना फैबाय आरो नै ओरै फिसालाया apa? Mana di mana? Mojang. Di begini pun bagian mojang mana ada ni. Dalam apa? Jadi begini ni video kau berhanya pasal nasi ada. Di ni mana dakle ni pun dong nalai. Yang kaya berhanya pasal nasi. Yang thamun kalau gemengan. Next video ada. Dong Gwbauni unau tu jangan kalam dengar video kalau apa. After ekdom 20 days seni unau. Lalu berbeda kemana nang thamun aku kalau nam tu. Teteh kamnya. Berat dengan beliau. Boro apa apa hana aku mesti ya. Teteh jaga mana? Fisa nama. Oh Fisa ndang. Yang bisa memandang mana? Fisa itu na. Coba apa nang mana komen tahu kan taman jabai lagi per. Fisa ini kamu bener ya. Itu. Bye bye, Baba. Bye bye, Baba. Bye. Bye. Dan